close till I get up. Time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. Through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go, through the wastelands, through the highways, and on we'll go. See the horizon, turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them. To see the horizon, turn us to thousands, and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And public resource ni nama bagi kita komen hordw आरो लाइक शेयर komen गासिबो साबसिन खालामदो माने आं बारा गोबाव खालामनो हानाय जायासै आरोना भिडिअखौ माने ओंखाम खुनियाबो जालालाय बेनिखायनो एबार नेक्स्ट टाइम मोजां खालामसै पार्कआव बाजाराव दिनैहाय आरोना ओमफ्राय केमेरामेनफ्राबो बिराद खस्थ' मोनबाय नै जेलेनि मिनिग्रा आयौ ना मोसानो सानदोंमोन ना बायसिना ओमफ्राय लाजिनाय एसे मोनबाय ओंखाम उखैनाय जालालाय नङाबाथ' आं गस्लाखौ बिराद जांलाल' गानफैदोंमोन नै मोसानो मानो होननानै पार्कआव बाजार नै उन्दुलाबायनो होननानै खालामफैदोंमोन आं गस्लाखौ बस्था गैयै गानबोखादोंमोन ना आङो थांसै ओंखाम उखैनाय जाला नेक्स्ट बाजाराव लानोसै ना एबार नेक्स्ट टाइमाव मोजां खालामसै ना मोसानो थाङा ओंखायनो नोंथांमोना शेयार साबस्क्राइबल खालामना गालां होमबानो मोजां मोजां बेबायदि भिडिअखौ नुबाय थानो मोनगोन आरोना अके फैदो